खुलुमबाय गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सनि गासिबो नायगिरिफोरखौ बरायहरबाय। दिनै 1 सेप्तेम्बर दिनै 3 नं महनपुर गामिनि थुलुंसि क्लाबा बेनि जा 22थि गायसनथाइ सान बे 22थि गायसनथाइ सानखौ गाजा गोमजायै फालिनो लादों। गिबि हाबाफारि महरै दंमोन थुलुंसि क्लाबनि फिरफिला बिर होनाय, बेनि उनाव नैथि हाबाफारि महरै दंमोन मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय आरो बेजों सोमोन्दो लाखिनानै दान्दिसे उनाव थुलुंसि क्लाबा फुटबल बादायलायनाय जा फुटबल मेट्स कम्पिटिसन होदोंमोन बेनि दिनै जोबथा सान आरो बेनि फाइनाल रिजाल्टखौ दिनै बिथांमोना फोसावगोन आरो दिनै थुलुंसि क्लाबनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानैनो बे फुटबल फाइनाल मेट्सखौ खालामनाय जादों। बेनि नुथायखौ जोङो नोंथांमोननो दान्दिसे उनाव फोरमायगोन। दा बेजों लोगोसे थुलुंसि क्लाबनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिया दिनैनि थुलुंसि क्लाबनि गायसनथाइ सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै जा मा हाबाफारिफोर लादों बिथांमोननिफ्राय जोङो माखासे बाथ्रा मोनथिनानै लादिनो। थुनलाइ सान बेखौ मा हाबाफारिखौ लानानै दिनै खुंनो सानदों? खुलुमग्रोबाय। दिनै फैयै जोंनि थुलुंसि क्लाबनि 27 फाउन्डेसन डे आरो बे फाउन्डेसन डेखौनो जोङो गाजा गोमजायै फालिनो थाखाय आखायाव लादों आरो बे दिनै जोंनि आवगोलनिफ्रायनो थुलुंसि क्लाबनि जोंनि गेदेमा गुबुन जेरै समाजारि सोलोंथाइ आरो गेलेनायनि फारसे खामानि मावबोगासिनो दं आरो जोंनि गिबि थुलुंसि क्लाबखौ दाजेनगिरि जों बिनय कुमार दैमारि बिथाङा रुंसारि जालांबाय। बिनि मुङावनो दिनै जोङो जोंनि जोलुर बादायलायनाय मोनसे हाबाफारि जों गेलेहोगासिनो दङ आरो दिनै फैयै बिनिनो फाइनेल डे एबा जोबथा सान आरो बे जोंनिनो दिनैनि बे थुलुंसि क्लाबनि फाउन्डेसन डेखौ जोङो फालिनायाव जोङो गिबियावनो फ्लेग हस्टिं सेरेमनि लादोंमोन। बिनि उनाव जों मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो बिबार बावनायनि उनावनो जोंहा दा मोनसे हाबाफारि दंबावो। बे जोंनिनो रुंसारि बिनय कुमार दैमारि बिथांनि जों खाम्फायाव जों आलारि बाथि सावनाय जागोन आरो लोगोसेयैनो जोंहा हरनि मोनसे प्रग्रामबो दंबावो। बे प्रग्रामाव जोंहा जोंनि गामियारि मोननै गामिखौ लानानै जों बेयाव मोनसे फिसायैनो कालसारेल नाइट जोङो फालिनाय जागोन, कालसारेल नाइट होनाय जागोन आरो कालसारेल नाइटनि होनायनि सिगांनो जोंहा मोनसे हाबाफारि दंबावो। जोंहा फाउन्डेसन डे सेलेब्रेसननि थाखाय जोंहा केक हानाय हाबाफारि दङ। बे केकखौनो जोङो दिनैनि मोनाबिलिनि 7 रिंगायाव जोङो बे हाबाफारिखौ लानाय जागोन आरो लोगोसेयैनो थुलुंसि क्लाबा दिनैसिम आवगोलनिफ्रायनो जेरै मावबोगासिनो दङ समाजारि जौगानायनि बेलायाव जों बिदिनो थुलुंसि क्लाबा गासैबो जोङो इयुनाव जों गासैबो ज' जानानै इउनाइट जानानै जोङो जोंनि गामिनि ओनसोलनि जौगासारनायनि लामायाव खामानि मावलांगोन होननानै जोङो मिजिंथियो आरो बिदिनो जोङो मावबोगासिनो दङ आरो दासिमबो जों जेरै मावबोदों गासैनिबो जोंनि लाइमोन हान्जानि फरायसाफोरनि आरो लोगोसे रायजो राजा गामि बेंगिरि मोननै गामि सुमापारा आरो 3 नं महनपुर गामिनि गामि बेंगिरि बिथांमोननिफ्रायबो जोङो हाजासे जोङो हेफाजाब मोनबोगासिनो दङ आरो इयुनावबो जों मोनबोगोनखौ हास्थायबाय आरो लोगोसेयैनो जोङो थांनाय जुलाइ दानाव दा बावैनि थासारिखौ लानानै जोंनि फरायसाफोरा गुबुन जेंनायाव गोलैना दंमोन। जेरै स्कुलफ्रा बन्द' जाना दंमोन, टिउसनफ्रा बन्द' जाना दंमोन। बेखौनो जोंनि गामिया COVID-19 साग्लोबजाथ'वाखै, बेनिखायनो मोजाङैनो सेफलि दंथ'यो। बेनिखायनो जोङो बे थासारिखौ नायनानै जोङो दाख्लै बावैसो जुलाइ दानाव 1 मासनि थाखाय महनपुर थुलुंसि क्लाबनि दैदेननायाव आरो मोननै गामि सुमापारा महनपुर आरो ओरैहाय हसनापुर माजगाव 2 नम्बर महनपुर 1 नम्बर महनपुर बे गासैनिबो जोङो हेफाजाबजों मोनसे जोङो फ्रि कचिं जोंनि 3 नं महनपुर गामिनि LP स्कुल आरो जोंनि कमिउनिटि हलाव जोङो बे कचिं क्लासखौ होनाय जादोंमोन। नोंथांमोननि दा थुलुंसि क्लाब बे थुलुंसि क्लाबा माब्ला जोनोम जादों आरो जोनोम जानायनि उननिफ्राय दिनैसिम मा हाबाफोर मावबोखो? गिबियावनो प्राइम 24 हेडलाइनसिम साबायखर बावहरनाय थाबाय। थुलुंसि क्लाबनि जोनोम बुङोब्ला जोङो गोलाव उननि समनि बाथ्राखौ जों गोसोखांनांगोन। बेयो जादों 1993 मायथाइनि 1 सेप्तेम्बर दानाव जोनोम मोनदोंमोन। जाय आफादखौ क्लाबखौ रुंसारि बिनय कुमार दैमारिया गावनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों जोंनो सोरजिनानै होलांदों। दिनै बियो मोनसे क्लाबल' जानानै एबा मोनसे जोलुर आयदायावल' बाहागो लायाखै, गोबां आयदायाव बाहागो लादों। जेरै सोलोंथाइ बिथिङानो जा, समाजारि बिथिङानो जा, रांखान्थियारि बिथिङानो जा, राजखान्थियारि बिथिङानो जा, मोनफ्रोमबो धोरोमारि बिथिङानो जा, मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो माबा मोनसे जोंनि माहारियारि आफादफोरखौ लोब्बा लायाजासे बिथांमोनखौ जों आसा फारियाजासे जों गावनि गोसो बायदियै जों थुलुंसि क्लाबा जोंनि ओनसोलनि
जोंनि हालामनि जौगानायनि फारसे जों खामानि मावगासिनो दङ आरो गुबुन गुबुन समावबो जों मावलांबाय थागोन। दा बे समाव जों मोनसे गोजोनथाव खौरां होनो नागिरदों। दिनै बे थुलुंसि क्लाबा फैयै फैयै रुफाथि मायथाइ फोरबो फालिखांनायनि उनाव दिनै 27 बोसोर बैसोआव आगान होफैबाय। जों सानो बे थुलुंसि क्लाबा मोनसे सासे गोग्गो लाइमोन महराव मोनबाय। बे लाइमोन महराव जोङो बुंनो सानोदि एबा बुंनो हायोदि जोङो मोनफ्रोमबो हाबाफोरखौ नैबे लाइमोन बैसोआव जोङो मावनो हायै गैया। जों गोसोब्लानो जों बयबो मावनो हायो। जोंनि जौगानायनि फारसे जों हाबा मावलांनो हायो। बेनिखायनो जों दिनै बेनि जोनोम सानबो फालिनाय जादों। दिनै 1 सेप्तेम्बर दानाव गिबियावनो जोंनि आफादगिरि बिथाङा बुंखाबाय फिरफिला बिर होनाय हाबाफारि जों मावखांबाय। बिनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावदों। बिनि उनाव जोङो रुंसारि बिनय कुमार दैमारिनि मुंख्लङाव खाम्फायाव बिबार बावगोन आरो बिनि उनाव जोङो मोननैसो गेलेनाय आयदा बादायलायनाय लादों आरो बिनि उनाव सोलोंथायारि बादायलायनाय लादों आरो मोनाबिलियाव जोङो जोंनि मुंख्लंफोरनि मुङै जेवारि सावनाय लादों आरो केक हानाय आरो जोबथायाव हारिमु मोनाबिलि लादों। दा बे गासैबो आयदाफारियाव जोंखौ हाबा मावनायाव जोंनि गामिनि जोंनि ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ हेफाजाब होगासिनो दङ। बेनिखायनो बिथांमोननिसिमबो जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफोर बिथांमोना माखासेया मुंख्लं जालांबाय आरो माखासेया दासिमबो दङ बैफोर बिथांमोन दैदेनगिरि बोसोनगिरि बिथांमोननिसिम जोङो दिनैनि सानाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। नोंथांमोना थुलुंसि क्लाबखौ मा नोजोर आरो थांखि लानानै दानाय जादों बेखौ एसे फोरमायनो हागोन नामा? जोंनि नोजोर आरो थांखियानो जादों जोंनि ओनसोलनि लाइमोन हान्जायानो जा जोंनि समाजाव सुबुं धोनखौ जोङो डेभेलप खालामनो थाखाय जौगाहोनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ। जेरै जों बयबो मिथियो गामि ओनसोल होनोब्ला जों मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो गोग्लैसोनानै थानाय जायो। दा बे गोग्लैसोना थानाय अबस्थाखौ जोङो थुलुंसि क्लाबा नोजोर होनानै जाहा माबायदि जोङो बेफोरखौ बोखांनो हायो, जों माबायदि जौगानो हायो जोंनि ओनसोलखौ। नट डाउट जोङो जोंनि जोंनि हारि दानायाव जों इसेबां मानि बाहागो लानो हायाबो जानो हागौ। नाथाय जोंनि ओनसोलनि थाखाय दरनै दरथाम गामिनि थाखाय जोङो थुलुंसि क्लाब हिसाबै जोङो जोंनि लाइमोनफोरखौ थुलुंगा होनानै बिथांमोननि जौगानायनि फारसे जों खामानि मावनो हायो।